हाजो जायगायाव पेन्डाबोखौनो जा भिडिअ लाना र' थाथ' बिदिनो बेनो जाहैबाय शले फिल्मनि शुटिं जायगायाव जों फैदों हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल जोङो दायो फैदों जाहैबाय रामनगरा जोङो बाहाय उन्दैयाव जोङो बाहायनो फार्स्ट फैजेननाय रामनगराव कलिफारामाव जोङो खामानि मावनो खुरबुरियाव खामानि मावहैदों ओमफ्राय जों बाहाय दा बेरायनो फैदों ओमफ्राय जोङो दा 10टायाव फैदोंमोन ओमफ्राय दा खयथा जाखो 8 जाबाय 12 जागुलायबाय लोगोफोर 10टा 11टा 12टा 3 घन्टा लाबाय बाहाय रामनगराव फैनो थाखाय जोङो चिरांपाटनानिफ्राय रामनगरसिम फैदों जोङो ओमफ्राय बाहाय नै बांसिनानो बाइक पार्किं दंजोबो बाइकआ नोगोर पार्किं दङ ओमफ्राय जों दा ओंखाम जानानै थांसिगोन बे जायगायाव बेनो जाहैबाय रामनगराव बास स्टेन्ड लोगोफोर ओमफ्राय जों बाहाय दा मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों दा जायगाखौ मोनबासो आङो नोंथांमोननो खोन्थागोन मा जायगा लोगोफोर बेनो जाहैबाय रामनगराव बास स्टेन्ड लोगोफोर बेनिफ्रायनो जों थांसिगोन दा अट' लानानै मोनसे जायगायाव दा जायगाखौ मोनबासो खोन्थागोन लोगोफोर ओमफ्राय बेनो जाहैबाय गेट हनुमान मुरथि गिदिरनि गेट बेजों हाबलांनांगौ होमबानो मोनगोन बे जायगाखौ लोगोफोर ओमफ्राय जों थांदिनोसै दा माबायदि जायगा नायनोसै अन्थाइ खाथियाव न' लोगोफोर अन्थाइ खाथियाव न' थायो नामा लोगोफोर गोलैबोबाथाय गैला वाव अमेजिं गेटआ नै बेनो लोगोफोर फाइनाल जों मोनफैबाय जायगाखौ ओमफ्राय मोनसे सरप्राइज दिन्थिनो नागिरदों नोंथांमोनखौ टिकेट लाबाय थाजोब नामा बिदियालाय 25 थाखानो सासेयाव 25 थाखानो टिकेटआबो माथो दामथारलै दाब्बायाबो जा साइसखा माथो सेसालाय लोगोफोर मोनसे सरप्राइज दिन्थिनो नागिरदों आं नोंथांमोननो लोगोफोर बेनो जाहैबाय बाहाय शले फिल्मखौ बाहायनो दिहुननाय जादोंमोन लोगोफोर शले फिल्मखौ बाहायनो दिहुननाय जादों 1975 आव दिहुननाय जादों बे सिनेमाखौ ओमफ्राय जों दिन्थिनो नागिरदों बाहाय मा अन्थायानो हाजो बायदि लोगोफोर ओमफ्राय जोंबो दिनै फार्स्ट टाइम फैदों बाहाय नायनो थाखाय ओमफ्राय जों बाहाय उन्दैयावनो जों बेखौ नुलांखादोंमोन बे समाव जों उन्दैमोन रामनगराव थायोमोन जों लोगोफोर कलिफारामाव जों दाउ बयलार कम्पानियाव थायोमोन जों लोगोफोर बाहायनो मानसिफ्रानो जा बुरजाखा बाइकआल' थांजायो ओमफ्राय बाहाय अट'आ फैजाया ओमफ्राय जा मानखोयो गोजौथार मानखोनो हायो जायफ्राबो जा मानसिफोर फैयो कैसा सीन है देखो कितना सुंदर है दोस्तों वाव ठंडाथार माथो जायगाया ठंडाथार बाहाय वाव नै मानसिफ्रा लोगोफोर जा बुरजाखा मानसिफ्रानो बिहिरखा नायनो बयबो फैजोबो खारा बाहायनो जोबथा खार दोननाय जाबाय हाबजेनसिगोन नै बेखौ बारलायलायनांगौनो मन्दिरसो दा ना सिङाव हाबजायो सिङाव हाबजाया आरो बेबायदि दफा गाथिं खेबनानै होजोबदों मन्दिर दं बाहाय जाहैबाय मन्दिर दङ नायनोसै मन्दिर सिङाव हाबनांगौ दा ओइलाय थिखिनाया बैनो नामा सिङाव हाबनांगौ ना मन्दिर सिङाव सेन्देल खुनांगौ ए मन्दिर सिरि गाखोबावनांगौसोनो आयौ जय ओंखाम जानाया थांफिनजोबसिगोन जोंना ओंखाम जानाया एन्ट्रि खालामबाय जोङो दा थांसिगोन सिरिया बेनोलाय अरे चलो बाय वाव जा ठंडा का मजा आएगा रे
जगह है हाँ मोनबेसे सिरि दङलै गोजौ थुलाय बनावसो जा थान्दा गानै हेलो गाइस मोनहां दं जों दा नोंथांमोन नायनोबो थानो हागोन जों थांगासिनो दङ शुटिं लानानैसो थांगोन हेलो गाइस जों थांगासिनो दं नै जा गोजौ दंबावोसो सेखौनो नागिरदों ना गथ'आ चिप्सखौ माजि सनियान चिप्सखौ थैबायलै जा दंबावोसो नै गोजौआनो लोगोफोर देखो इतना सीढ़ी हम लोग पार कर चुके दोस्तों और भी बहुत दूर जाना है तुम मौज मारो आओ हड्डी पसली हो जाएगा रे गोलोमजोब्बाय लोगोफोर जों दा आरो गाखोबावनो नागिरबावबाय बेहाय दसे रेस्ट लादोंमोन ओमफ्राय दा गाखोबावगोन जोङो आरोबाव दंबावो नै सिरियानो जा गोजौ शिब दंनाय सिङाव लोगोफोर अन्थाइ सिङावनो दंबावसो नै दा जों बे मन्दिरखौ मोनफैबावबाय आरोबाव नैबेनिफ्राय थांनानै आरो बाहाय फैबावबाय ओमफ्राय आरो गाखोबावनांगौसो लोगोफोर आरो मन्दिर दंबावो बाहाय नै गाखोबावनांगौसो लोगोफोर अन्थायाव बिदि कालार लागायजोबदों भगबाननि सुनाय सिन्दुर लागायदों भगबाननि फटक बेनो फाइनाल नामा नै बाहाय नै थिखिनियाव आरो मन्दिर दंबावोसो अन्थाइ गोजौआवनो बाहाय गाखोबा जुथा खुनानैसो थांनांगौनो गाखोनो मोनो आरो बै सिङाव थांजागौमोनलै जों दा एन्ट्रि खालामनो नागिरबाय सिङाव ओमफ्राय जों हाबसिगोन दा नै सिङाव जों थांनो नागिरबाय दा सिङाव माबायदि नोंथांमोननो दिन्थिनोसै आं माबायदि सिङाव वाव कितना सुंदर है यार एक फोटो लेते हैं देखो कितना सुंदर है फोटो ले यार मेरे को एक वीडियो फोटो अंदर जाते हैं पहले अरे फोटो नहीं बोला तो मैंने है वाव इधर भी मंदिर है देखो अंदर सिङाव दा मन्दिर दं बाहाय सिङाव हाबला दा लोगोफोर नै मन्दिरा नै बाहायबो दं नै बैहाय मन्दिर दंबावो लोगोफोर राम सीता हनुमान दङ बाहाय राम सीता बबेयाव थांखो आदैया वाव लोगोफोर जा साइजखा बिदिनो नाहरबा गासिबो जायगाखौ नुहुरो ओमफ्राय बैहाय दं जाहैबाय मेन रड
हैलाय मोलेले नुहुरो ओमफ्राय खुवा बायदि जादों ने जायगाया गाहायाव नोगोर साइज वाव लोगोफोर बेबायदि अन्थाइ नुफेराखै आं मोगथाङाव बेबायदि अन्थाइ नुफेराखै आङो देखो सोनिया स्टैंड करने वाले फेन्दाखौनो नागिरबाय दा सोनिया बाय जा साइजनि फटक लानो नागिरदों भिडिअ लाना र' थाथ' बिदिनो दावखौबाय हाजो जायगायाव फेन्दाखौनो जा मोजांखा जायगायाबो गेलेनो बिराद जायगा थान्दाथार बेनो जाहैबाय शले फिल्मनि शुटिं जायगायाव जों फैदों जा साइज गारनाय अन्थाइया बाहायनो शुटिं लादोंमोन बिसोर लोगोफोर जोंनि गामियाव नुवाखै जानो हागौ ओंखायनो जों दिन्थिफैनाय जादों दिनै लोगोफोर भिडिअआ गोलाव जाद्रायबाय ओंखायनो आं पार्ट 2 हरनो नागिरबाय पार्ट 2 आव नुनो मोनजोबगोन मोसानाय मानाय लोगोफोर गाज्रि दामोन गोलाव जाजोब्बाय भिडिअआ ओंखायनो दानस'नाय जादों लोगोफोर ओमफ्राय पार्ट 2 हरबावनाय जाबावगोन बाहाय नायनो हागोन नोंथांमोना मोसानाय ओमफ्राय टप लेभेल दंबावो गोजौसिनाव लोगोफोर